मबाइलाव नायनाया मोनब्रै जायगा नालाय मोनसेखौ बुंफ्लांबाय आरोखि खावसि बाजार आं फैखांखाबाय बेयाव सिगां औ मोनायाव फैदों ओमफ्राय सानाव दिनै फैनो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरोखि दा सान हर जेबो खोथा गैला बिटिआरआव सान्थि फैबाय जोंनि भारतायावबो लाल साहा लोंजायो হয় না নহয় এতিয়া বিটিআরত শান্তি আহিলে ৰাতিৰ 12 বাজিতেও মানে লাল চাহ খুঁজে হয় না নহয় এই কাৰণে ভোটটো ক'ত দিব লাগে नंगौना रायजोफोर दुम दाखाल दावराव दावसि होसो जानाय बुजा